बरायनानै लाबाय खौथि खौथि साबायखर जोंनि हांख्रायनायखौ आजावनायनि थाखाय गोजोन्थों आरो रायजोफोर साखन्त्रि फैनायाव मानो आखाइ खबाखै नोंसोरलाय थोद मानो आखाइ खबाखै मा नोंसिनि आखाइया माबा खंगा खंगि नामा साखन्त्रि होननानै लेंहरबाय आर'नाइ होनो आखाइखौबो खबा आखाइ खबनांगौ आखाइ खबबा एनार्जि फैयो एनार्जि जेरै जौ लोंब्ला एनार्जि फैयो सिखर जाबा एनार्जि फैयो सिगारेट सोबा एनार्जि फैयो थिग बिदिनो आखाइ खबबा एनार्जि फैयो गिबियावनो आङो सालाकाथि रायजो राजानिसिम आंनि बैसागो बोथोरनि अननाय सिबिनाय मोजां मोननाय रंजालि बैसागोनि बे मोनाबिलियाव बा हर जाबायानो 10टा 11टा जाबाय आंनि गोसो गोजोनै हामलायनायखौ जासिहरबाय आंथ' गिताश्रीजों फैफायो जियानो जा नोंथांमोना दा गिताश्रीनि मेथाइ रोजाबनायखौ एसे माने धैर्य हमनानै खोनासंदो आरो गिताश्रीया जेथिया एसे मेंगोन अब्लाना आंबो होख्लायफैनोसै साखन्त्रिया दे गोजोन्थों थेंक इउ दसे उनाव फैगोन बाय बाय खुदुमहरबाय दे रायजोफोर बेनो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय गोसो सिंनिफ्राय जासिहरनाया बेनो